गाय अफ्रे आफा आंनो सरस्वती फुजायाव गाननो दख'ना नांगौ हाय नों दख'नाखौ गानलांबानो जाबायना सरस्वती फुजायावलाय माने एक्सट्रा गोदान नांलायगौ आफा आंनो गोदानसो नांगौ जागोन दे माबा मोनसे सानगोन आं आंनो नांथारगौ आफा दख'ना गोदानखौ नङाबा आं गाबगोन हामा अफ्रे बेटी हामा गाबा होगोन दे सिन्था खालामनाङा आफालाय आंनोबो ट्रेनिं जेकेट बायनो फैसा नांगौ नोंनोलाय मानो नांगौ नोंलाय माथो मुगलिसोखा नों गस्ला गानाबाबो जायोना आं मुगलि दालाय नों हाग्रा थानाय मुगलि नङा होमबा टारजान नङा होमबा नोंनो गस्ला नांलाया दे हाग्रानि बिलाइ थालिर बिलाइफोरखौ गानबानो जाबाय नों माथो नों गस्लाखौनो गानाबालाय लान्थिथि गोजां बोथोरावबो गस्ला गानाबालाय नोंनो गस्लानि गोनांथियानो गैया आं दुगैदोंसोमोन दा आरो आंनो गस्ला गोदान नांगौ होमबासो गस्ला गानगोन आं आच्छा दिमान्ड नामा माखौबा अफ्रे रानिनो बा दख'ना बायनो फैसा होनो नागिरदों दख'नाया बेसे दामनि दङ आंथ' बारा फैसा बियाखैना आंलाय 500 थाखाल'सो बिदों दा आंलाय माथो खोनायाखै नोंलाय माला 500 थाखा बिखो आंनावलाय दा बिबाय आरोलै हर आंनो 500 थाखा फैसा बिबानो मोनो नामा फैसाखौ हा थां नोमानाव बिहै थां आया होगोन नामा औ नोमानाव बिनानै लाय थां आच्छा होमबालाय आयदा बिनि रा आफा आंनो नोंनिफ्रायसो नांगौ जागोन दे आइ जागोन होगोन आरो मोनसे खोथा गोसोआव लादोंना लायाखै थफिरामनिफ्राय गोजानाव थानांगौ होननायखौ आफा आं थफिरामखौ लोगो मोनदोंमोन हा मा होनखो बेलाय थफिराम आदैया जोंहानि न'खरनि गासै सोद्रोमाखौनो फाग्ला होननानै बुंदों हा नोंनि सिगाङावबो बिदि बुंलायबावदों बियो गारालि आं बे थफिरामखौ रा फन हरनि आं ओइ थफिराम मा जाखो आंनि फिसाजो अफ्रे रानिनिफ्राय बेसेबां हायो एसेबां गोजानाव थानां मानि थाखाय अफ्रे रानिया आंनि जिउसो मिथिबाय आंनि आमाय थुकुलसो बेनिखायनो नों बायदि राबन मोखाङा आंनि फिसाजोनि खाथियाव दा नुजाफै आरो आंनि फिसाजोखौ दा सिगि ओइ अमा राजा आं बुंखाबाय दा नों सासे अफ्रिखौ मा आंनि फिसाजो अफ्रिखौ हा मा अफ्रिखौ जेरै सेग्लियो बिदि सेग्लिग्रा मिथिबाय मा एसेबां गोहो नोंहा आंनि फिसाजोखौ सेग्लिनो नागिरग्रा बेबो अफ्रि बायदि नोंसो हायोबा नोंसाजोखौ आंनिफ्राय जेसेबां हायो एसेबां गोजानाव दोन मिथिबाय आंखौ बुंनाङा अमा राजानि दुरबलथाखौ दासो नागिरना मोनबाय आं अफ्रि रानियासो होनबा हाय अफ्रि आं दं दे गिनाङा नोमफा दं नोमफा जागोन दे आफा ओइ दस्ति बे जेकेटआना बिराद ट्रेन्डिंआव दं बेनिखायनो नोंबो गानदोब्रा दस्ति समायथारगोन नोंजों समायथारगोनसै आंजों माथो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौसो गाननाय नुयोलै बे गस्लाखौ आं एसे बोरायद्रायबायदां बे गस्लाखौ गाननो थाखाय दस्ति बिगुर खोबनो मा बोराय मा गथ'ब्रा बिगुर खोबनो मोनबानो जानायानो लांदोब्रा गांसे लांदो दाना दखानि जानानै डेन्जार मारुवारि दिमाग बाहायग्रा जाबायलै माथो नोंबो दस्ति माथो खालामनोब्रा दस्ति थांना थानायाव बर'नि दिमागखौल' बाहायबा जायाना बेनिखायनो मारुवारि बांगाल बिहारि गासिनिबो दिमागखौबो लानांगौ जायोब्रा बर'निल' दिमाग लाबा जायालै दस्ति जाया आच्छा नोब्रा दस्ति लांदोब्रा लांदो आं गाना खोमालै दस्ति आं बेलेग लांबाबो बेखौ लांनो हानाय नङालै आं मानसिफोर जेव जेव गाननाय गस्लाफोरखौ गानना ओंखारनोसो लाजियोलै दस्ति ट्रेन्डिंसोब्रा बेफोरो गानदोब्रा गानदो आं हानाय नङालै आंखौ समायथारनाय नङालै बे गस्लाया बे सन्थला दस्तिनाव मारुवारि दिमाग हाबमारबाय गाननाय नायबासो मिथिगोन दा समायनायखौ हलाय नायनायनि लायथो समायदोंथ' मालाया समायना नुवाबाबो दखाननिफ्रा समायनाय नुयोलै दस्ति आं नोंखौ थगायाखैब्रा लांदोब्रा लांदो ओइ दस्ति माइसे अख्राब्रा लांदोब्रा लांदो समायसोबाय मालाय आंनि दखाननिफ्राय बुस्थु बाय नामाब्रा लागाव मा होनांगौ होनखोलै नों दाथ' लानांसिगोन जाहैबाय लांदोब्रा एसे खमाव होगोन आं दे बांद्राय बुंथारदोबालाय हरदो दे धन्यबाद हे बे जेकेटा दंमारथ' आरो बेहाय बेखौनो जि नागिरना थैदों जोंहा ओइ बाबुमोन फै जेकेट नांगौबा लाफै जों लानोनो फैखादों आदा दामफोरखौ एसे खम खालामदे जागोन नोंसोर गस्लाखौल' नायदो दे नाथाय क्वालिटियावलाय बरिया खालाय नोंसोर मोजां मोनखागोन आरो बयबो गानगासिनो दंखायो बे गस्लाखौ मा नायबाय थाबावनोब्रा दे हरदो रा होमबा आया आदै नोंबो बे गस्लाखौ लालायदो माथो सासेखौ आदा होननानै आंखौ आदै होनदों दखाननि मानसिफोरखौ आदा होनफ्लाङोब्रा जाहाथे खम मोननायनि बुस्थुफोरखौ नाय बाबुमोन गस्लाया
दे आदा हरदो बुस्थुखौ माथो नायबाय थानोसै पेकिं खालामना हरदो होमबालाय बाबुमोन आंखौ समायगोन ना बे गस्लाजों आदै गाननो लुगैदोंबालाय गानथारदो आरो बेखौनो खालामनांसिगोन आंनो गस्ला गांसे बायनो फैसा नांगौमोनलै बे गोजांनाय बोथोराव मा लान्थिथि एमाव आबा आरो बोरो नोंनि मोख्रा टुपिया माबा मोख्रा टुपिखौल' गोसोआव थाबाय थायोलै हा गोजांनाय बोथोराव मोख्रा टुपि गानाबालाय माथो गानगोन आरो थां गस्लाया गानै थां आंनो फैसा हरग्रो गस्ला बायनो हा गस्लायानो दंखायो माथो नोंहालाय आरो मानि गस्ला नांबावगौ जालायखो आंनो गस्ला गांसे नांथारगौ ट्रेन्डिं जेकेट मालाय बयबो गानसावसोबाय हा जेकेट गोजायालाय माथो जाखो आरो मा गस्ला नांबावगौ नोंनोलाय आंनो ट्रेन्डिं जेकेटखौसो नांगौ बे ब्लेक एन्ड व्हाइट जेकेटआ मालाय बयबो गानबाय जायफ्रामोना गानबाय बानलु बेदामोना गानबाय आंहाल' गैया मालाय बयबो ज' ज' गाननानै ओंखारो आंहासो गैयाब्रा बयबो गाननाय जेकेटखौनो गानो आरो आदा औ आं गानो एमाव आबा आंनाव फैसा गैथ'वा नोंफा फैबा बिबानो जाबाय बा नोंनाव फैसा बिबाथाय आफानाव बिथां होननानै बुङो आरो आफानाव फैसा बिबाथाय आइनाव बिथां होननानै बुङो बा मालाय आंखौ जि सोंनाय बायदि मोनदों नामा बेनिफ्राय बे थांलाय फैलाय खालामनो हांलाय नोंखौलाय माला जि सोंनाय बायदि थांलाय फैलाय जानो होखो हा मा होनाखैलै होनबायानो थायो फैसा बिबाथाय बुंगोन आरो आफाया बुङो आइनाव बिथां आइया बुङो आफानाव बिथां मालाबा दाउटसो जालायलाङोलै आं नोंसोरनि अरिजिनेल फिसा नंमारगौना नंमारा होननानै नायलाय आंनो बे जेकेटखौनो नांगौ आयै ट्रेन्डिं जेकेट बे जेकेटखौनो नांगौ आयै आंनो खोनाबायना आयै आदा बे जेकेटखौ बयबो गाननाय जेकेटखौनो नों गाननोसै आरो बेयो दानि सोलिफुनाय ट्रेन्डिं जेकेटब्रा आं ट्रेन्डिं जेबो मिथियाहाय एमाव आबा जायखिजाया गस्ला बायनो फैसा गैथ'वा आंनाव ट्रेन्डिं माने जि बुस्थुआ सोलिबाय थादों जाफुबाय थादों बेखौ ट्रेन्डिं होननानै बुङो आरो दा बे गस्ला जेकेटआ बिराद ट्रेन्डिंआव सोलिफुगासिनो बयबो गानो सेंग्रायाबो गानो सिख्लायाबो गानो बेनिखायनो आंबो गाननो लुगैदों आयै मालाय गानबानो नोंहाबो गाननो लुगैनांगौ जाहैबाय आरो आं मिथियायै आंनो बे जेकेटखौ नांगौ नङाबा आङो दिनै लान्थि थाबाय थागोन लान्थि थाबा नोंहासो लोमजागोन दा आं मिथिया लोमजायो ना मायो अब्लाबो आंनो जायफ्रा गाननाय जेकेटखौ नांगौ होननानै आयै नांगौ गैया आं बुंखाबायना आं बारे बुङा गैया आंनोलाय बहा बायनानै होनो ना आयै अफ्रि रानिखौबा गाबोनसै आरो माखौबा थेमा नायगासिनो आं थेमा नायजायाखै माथो आङो आइजों ओरैनो खर'सो बिलिर जादों आयै आंनो बे जायफ्रा गाननाय ट्रेन्डिं जेकेटखौ नांगौ नङाबा आं बिराद गाबगोन हा गाबबानो जाबाय आरो गाबबानो गासैबो बुस्थुखौ मोननाय मोनब्लाथ' आंबो गाबबायानो थासिगौमोन आंनो जेकेट नांगौ होनदों जायफ्रा गाननाय गोजोम गुफुर जेकेटखौ नांगौ होनदों आयै मालाय बयबो गानसोदों ओइ एमाव आबा आंनाव फैसा गैया होनबा बुजिया नामा नों हा बेसेथो लायो बे जेकेटआलाय ओइ जायफ्रा बेसेबां लानायलै बे जेकेटआ बे जेकेटनि थि दाम गैयालाय मानसि लानानै मानसिसो बिखायो दखानिफ्रा एमाव आं नोंनो 500 थाखा फैसा हरगोन दे नों लाबानो जाबाय बायनानै 500 थाखाल' एसे बारायबावब्रा दे 600 थाखाखौनो हरगोन आं आयसो मा एसे मोजांलै नोङो आयौलै ओइ जायफ्रा नों जिरायथ' दे आं गस्ला गानना फैनि दे थाब जेखौ नुयो मालायफ्रा जेखौ गानो बेखौनो गाननो लुगैफाथारगोन आरो बेदर रानिया मा एसे साइजब्रा लोगोनि बिनानावाबो नोजोर होदावदावथार माथो मा एसे समायना दानानै हरखोब्रा बे अफ्रि रानिखौलाय हायना मुलि होगारगारनानैबाबो लागारगारगोनदां लोगोनि बिनानावाबा लोगोनि बिनानावाथ' क्या हुआ घर तो सकता है ना मा होनलाबायदोंलै गथ' नोंनि गोसोनि खोथाखौसो बुंदोंब्रा जायफ्रा आदा आंनिलाय मा गोसोनि खोथाब्रा बे अफ्रि रानिखौ नायखोमाबाय थानाया मा बुंबाय थायोब्रा खिन्थु मोजांबो मोनलायथारदों माथो एदाव जाब्लाबो बे मावराजायासो मा सानगोन बिनि बिनानावखौ नायनायखौ मिथिला हे क्या हुआ दिल गार्डन हो रहा है ना जाला दोस्त जायब्रा थाव थांनोसै वाव आदा सिख्लाखौ नायनो थांनो नागिरखोना माखोब्रा ओइ नोंनोलाय मा नांगौब्रा आया फैसा हरदो जायफ्रा आदा बहा थांनो नागिरदोंलै नोंसोर बे गस्लाखौनो बायनो थांनो नागिरदों जों ओइ दाउखा राजा माखौ मिनिदों नों अरे बिदा दाउखा हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना जायब्रा थाव थांनोसै नङाबा बे दाउखा राजानि डायलगखौसो खोनासंबाय थानांगोन मारै मानजों थांनोसै दे
आरो ओमफ्राय रानि नोंबो थादो दे जागोन आदा नोंहालाय हाथायखौलाय मानो देखायबाय थाखो ओरैनो देखायदोंब्रा आयै स्टाइलनि एमाव आबा आरो अफ्रि रानि नोंसोर सानैबो गाबोननिफ्राय स्कुलाव थांनांसिगौ बिराद बारा जाबाय उदां उदां थानाय आरो सुटिफोर लानायफोरा बिराद जाबाय जोब्बाय स्कुल में जाएंगे तो क्या हुआ फिर से बंद मिलने वाला तो है ना मागोनि थाखाय एमाव आबा मागो हुआ तो क्या हुआ स्कूल तो फिर से खुलने वाला है ना तो क्या हुआ मम्मी फिर से सरस्वती पूजा 26 जनवरी होने वाला है ना तो क्या हुआ बंद तो आते जाते रहेगा लेकिन स्कूल तो स्कूल में ही रहेगा ना सही बात लंडाई ठेमफाट हाँ मम्मी हमेशा सही होता है पता है ना इसलिए मम्मी से लड़ना नहीं झगड़ना नहीं क्योंकि मम्मी हमेशा सुपर वुमेन होता है होम मिनिस्टर होता है और मम्मी हमेशा पावरफुल होता है इसलिए मम्मी का सुनो और आगे बढ़ो समझ गई बेटा मैं समझ हिंदी रंगो नों तेरा मम्मी अंडर वुमेन है अंडर वुमेन सब आता है सब होता है अंडर वुमेन नहले वंडर वुमेन से इसे अंडर वंडर एखे बेनिखायनो बुंबाय आरो बर'नि अंडर वुमेन बिदि बुंनानै बिमाखौ फोरोंनो फैनाङा एमाव आबा बिमाया रोंजोबगौ नैबे नोमाया सिरियाल नायनानै हिन्दी सोलोंनाय मानसि गासिखौबो रोंजोबगौ मम्मी हो तो ऐसा है ना मम्मी हाँ बेटा मा जाखो माखौ एसेबां सिन्था जाबाय थाखो ओइ जाथि आंना जोबोद गिनाय मोनदों मानो होनोब्ला आं मालाबाबो इन्टारभिउ होफेराखैना दावसो देलाय जों गासैबो खामानिखौनो फार्स्ट टाइमसो मावग्रोखायो बिनि उनावसो मावलांबाय थानाय जायो स' एसेबांबो गिनो नाङा आं फोरोंगोन ना आरो आं जा लिरनानै होदों बेफोरखौ गोसोआव लाखि नों जेरै लिरनानै होदों बिदि कुइसन खालामगोन आरो इन्टारभिउआव माबायदि कुइसन सोंगोन बेनि आइडियाथ' आंनावबो गैया नाथाय बेखौ आं बुंनो रोंगौ बेसिक कुइसना नोंनि सोमोन्दै सोंग्रोनाय जागोन नों मा खालामो नोंनि हबिया मा नों मानि थाखाय जब मावनो फैदों बेफोरखौथ' नोंनाव सोंखाथारगोन आरो मोनसे खोथा जेब्ला इन्टारभिउ लाग्राफोरा नोंखौ इन्टारभिउ लागोन अब्ला नों मालाबाबो गिनाङा आरो मेगनजों मेगन नायनानै फुल कन्फिडेन्टआव नों फिननायफोरखौ होलांबानो जाबाय नाथाय गंनानै मालाबाबो फिननाय होनाङा आयौ बाला आं गिबाथाय गाहायाव नायनानैसो रायलायो न' बेखौ मालाबाबो खालामनाङा नों फिननायखौ हाबाबो हायाबाबो नों फुल कन्फिडेन्टआव रिप्लाइफोरखौ होबानो जाबाय मालाबाबो गंनानै सिरि थानाङा दे आं नोंनाव सोंग्रोनि नों फिननायखौ होबानो जाबाय दे नोंनि सोमोन्दै बुं आंनि सोमोन्दै आंनि मुङा दावसो देलाय बिदि नङा दावसो देलाय पुरा कन्फिडेन्टआव होननांगोन आंनि मुङा दावसो देलाय आं आसामनिफ्राय फैदों बेफोरबायदि ओमफ्राय बे जबखौ नोंनो मानो गोनांथि बेफोरनि सोमोन्दै खिन्थाबानो जाबाय आयौ बाला बदतमिज बोरायनि थाखायसो फैदों आं बेखौ बोरै खिन्थानो दे आं मा जाखो आं न' गारनानैसो फैदोंमोन बे खोथाखौ इन्टारभिउआव बोरै बुंनांगौ दे मा न' गारनानैसो फैदों नों माने बिराद लं स्ट'रि आं मालाबा खोन्थागोन दे जायखिजाया आं जबखौल' मावग्रोनोसै नामा गावनि सोमोन्दै मोजाङै प्रिपेयार खालामनानै लाग्रो जागोन दे बुं आंनि मुङा दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय आं फैदों आसामनिफ्राय बेवहाय जब मावनो होननानै आं आसामाव थानानै बरिं मोननायखाय गोदान जायगायाव फैबाय आङो गोदान जायगा बेरायनो लुगैनानै जब मावनो होननानै आरो जादों नाथाय एसे दामदार जाबावनांगोन अके दे नों दा रेस्ट लाथ'दो आं गाबोन फुङाव फोरोंगोन जागोन दे ओमफ्राय नों माहा उन्दुमारगोन दे बेखौ नों सिन्था खालामनाङा आयौ बाला मा एसे मोजां लोगो मोनफैखां बे जाथिखौ बे बाराव मोजाङै जब मावनानै जाय आंखौ थङालि बुङो बिसोरखौ थङालि बुंफिननो हानाय बायदि मोजां जब मावनोसै आं लेबार कम्पानिफोराव खामानि मावला आं अफिसावसो खामानि मावनोसै खेबसे प्रेक्टिस खालामनि आं गुड मर्निं सार मेडाम माय नेम इज दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय जाथि फोरोंनाय बायदि प्रेक्टिस खालामनोसै आं बानलु बेदां नों बे गस्लाखौसो मोनबोबाय आरो ट्रेन्डिं जेकेट ब्रायै मालाय बयबो गानदों मालायफ्रा गाननानै नोंबो गानगोन आरो माथो ट्रेन्डिं जाबाय नालाय आरो जों साप्रि गें नायै साप्रि गेंआव जइन जानांगौ मा होननाय जादोंमोनलाय मा साप्रि गें बियो
साफ्रा साफ्रि गें होननानै बुङोलै मानसिफोरा बयबो एखे रोखोमनि गस्ला लंपेन्ट गानबानो मानसिफोरा साफ्रा साफ्रि गें होननानै बुङो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया थेवबो आं बे गस्लाखौ नायनो बाथारबाय बयबो गानो बे गस्लाखौ माथो जानोखै आयै बे मोनसे स्टाइलसो दा स्टाइलबानो बयबो गाननाय गस्लाखौनो गानो नामा बयखौबो गाननाय नुयो जेबो जायालै आयै मालाय बयबो गानदों माथो जालायखो नुबाय नारजि बुदां नोंसालाय माबायदि गस्ला गानदों बे गस्लाखौ नायनोनो सुखुला आङो गानथों आरो माथो जाखो अब्लाबो बे एखे रोखोमनि कालारखौलाय मानो लाखो नोंलाय बेलेग कालार लाबाबो जायोमोन ना ट्रेन्डिंआ जि सोलियो बेखौसो गानोलै साफ्रा साफ्रिफ्रा आयै आंबो साफ्रा साफ्रियाव गोग्लैयोना बेनिखायनो आंबो गानबायब्रा मा होनो ओमफ्राय फावगालियाबो गानदों नामा बे गस्लाखौ औ बेबो गानदों मा खालामबाय थाहाय नोंसोरो आं बे दाउस्रि देलायनि फिसायनाव फैसा बिनो थांनि र' बोरै आंनो दाबो हराखैना फैसाखौ आरो दाउस्रि देलायाबो आंनि फनखौ रिसिभ खालामाखै दाउस्रि देलायखौ पुलिसफ्रा लायनो ओंखारलांबायनो मा नंगौ औ नंगौ अब्लाबो बे बोरायनाव फैसा बिहैगोन आं बे जारौ दाउस्रि देलाया केरेलायावसो दंहैयो होमबा देवबार फिसा मा आफा मानोबा लिंहरदों आंखौ देवबार फिसा नोमा उन्दैखौ लायथांलाय केरेलायाव दंमोनो केरेलायाव दं थां दिनैनो फ्लाइट गाखोनानै नागिरहैदो दाउस्रि देलायखौ नोंलाय बोरै मिन्थिखो आफा पुलिस स्टेशनाव थांदोंमोन आं खबर मोनदों पुलिसफोराबो लायनो नागिरदों हा दाउस्रि देलाया नोमा उन्दैया हापांनिफ्राय 50,000 रां लांनायखाय एफआइआर होदों बिसोरनि न'खरनि मानसिया दा बेखौनो पुलिसफोरा लायनो थांनो नागिरदों बेनिखायनो नों नोमा उन्दैखौ थाब लानानै फैदो थां हागोन ना फिसा आंनि थाखाय बे खामानिखौ मावनो न' सोरबा दङ ना सोर फैदों देवबार फिसा थाब थांदो थां दिनैनो थां जागोन आफा न' सोरबा दङ ना औ दङ हाबफै बे हापां होननाय हिन्जावासो नङा होमबा जिराय आं जिरायनो फैयाखै आं फैसाखौसो लांनो फैदों आं आंनि हिन्जावखौनो लोगो मोनाखै बोरै फैसा हरनांगौ आं नोंनो आं बेखौ जेबो मिन्थिया नोंनि हिन्जावा आंनिफ्राय फैसा लादोंना आंनो नांगौ फैसाया नङाबा दाउस्रि देलाया जेलनि ओंखामसो मोनजासिगोन आं मालाबाबो बेखौ जानो होनो हाया दाउस्रि देलायखौ आं मालाबाबो एरेस्ट खालामहोनो हाया जागोन दे 50,000 रांखौ आंनो हरगोन नंमारगौ औ देवबार फिसा मा बुंदों नों बेफोरखौ आफा आइ उन्दैया मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनि न'खरनिनो सोद्रोमा बेखौ जों जेलाव बोरै हरनांगौ जाखो आरो नों सिन्था खालामनाङा आं दाउस्रि देलायखौ दिनैनो लायगोन मा खालामबानो जाबाय आंनो फैसाखौ हरग्रोदो जागोन दे नोङो एकाउन्ट नाम्बारखौ आंनो होलांदो आं हरगोन फैसाखौ दे होमबालाय लिरदो एकाउन्ट नाम्बारा बमरमा लाजुखि मयना जानो बिराद शक जादोंना नोंखौ लाजुखि मयनासो खालाममारगोन आंखौ जिबायदि लासिंसिं खालामदोंना गारनायाव गैया ओइ बमर होद मानसि रागालै रागाल'ना दिनै आंनि रागाल' नङा नोङो आं दिनै बार मोदाय जानानैसो थांगोन आंलाय मा मावलायखोब्रा मा मावलायखो नों बिराद जो आथोन जानो लुगैयोना र' सोलायनो थांगासिनो आं नोंनि आथोनखौनो नोंजों जात बुंजानो आंहा टाइम गैयालै जात बुंजानो टाइम गैया नायबाल' थांगासिनो नैबे टफिरामा खोनादोंना बमरा हेलौ बमरा आच्छा फन दानदोंना नोङो जेबो नङा थांगासिनो नों फैया टफिरामा आंनि खिबुआवसो नांलायबायलै एखनबा दाउस्रि देलायनि बिफद एखनबा दाउस्रि देलायनि फिसाय एखनबा आरो बे टफि गेलला रोंलालै उनाव नायबाय थासिगोन आं बे टफिनांखौ बाथरिखौ फरायग्रोनि र' आइया मा जाखोसै बेलाय आंनो बे जेकेटखौ गानगासिनो दङ माथो माब्रै बाथरि फरायबावनांगौ जाखोब्रा आंलाय ओइ फैलाय मा जालायखोसो होनदोंना आं मा जेकेट गानदों नुवाखै नामा औ नुदों बे ट्रेन्डिं जेकेटआ अब्ला बे जेकेटनिनो आङो बाथरि होनांगौ दां बोरै बे जेकेटखौ गाननांगौ जाखोब्रा जेबो नङालै बेफोरबो मोनसे स्टाइलसो आं ट्रल खालामजानो गोसो गैयालै आजिखालि ट्रल खालामबासो मुलाम्फा जायो मालाबा ट्रलबो खालामजानांगौ स्वादा मा होलांखोलै साला
बे जेकेटखौ गाननानै आं बोरै बाथरि होनांगौ जाखोब्रा बे जेकेटनिसो थार उन्दै उन्दै हौवासा हिनजावसा गथ'फ्रा आंखौ जावख्लाबथारगोनलै कमेन्टआव जाद लिरहरथारगोनलै बिसोरो गावनो बे जेकेटखौ गानदों गावनो जावदों होननानै जाबावगोनलै ओइ गोजौनि बिगोमा नुहुरदोंना आंनि अबस्थाखौ मा जागासिनो आंना आरो बेनि उनाव बे स्वाद थफिराम दंबावोसो